लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननानै भिडिअखौ नायलांदो आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै जोङो बेसर नायनो फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय बेसर थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांनि लोगोफोर ओइ जोंहानि फोथारा नैखिजा सान्दुंदों मोजां नुराखै बिबारानो बारथ'वाखै जोंहानि बेसरा न' खाथिनिया बारबाय आरो बेसरा बिबार बारथ'वाखै लोगोफोरनिया जोंहानिया सान्दुंनो बोरैबा नुदो इखिनिया गासैबो आरो जोंहानि इखिनिया इ नुनायखिनिया जोंहानि गासैबो बिबार बारबा मार मोजां नुखागोन फोरो नैबो मोसौ फैदो मोसौफोरानो सानफ्रोमबो डिस्टार्ब खालामबाय थायो लोगोफोर सानसेयाव खेबनै खेबथाम फैखानो नांगोन ओमफ्राय न' खाथिनिया आरो खाथि नालाय नुबाय थायो न'आव खाथिनिया बिबार बारबायानो न'निखौबो दिन्थिगोन र' आं नोंसोरनो हर जाजोबगोन इसोरो सान्दुङा एकदमबारे माबा जाथारदो दा जों फैनाया दा माबासोआनो साराय तिनथाल'सो जादोंना ओमफ्राय सान्दुङानो एकदमबारे काराथार सान्दुंदो माबा बोरैबा गोमो सोमदोना इमान खायमा खायमा आरामनो बेसरा नायखांबाय जोंहा थांसै न'आव साइकेलजोंसो फैदो गाखोनांसिगौ नै किलिं